खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गुरुफिला फानबारि 27 नं राजा लामायाव गोख्रों जाब्रबथाय। नवाब सिंह सैनिया नैथि खेबनि थाखाय हारियानानि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। मणिपुरनि गंसे इउक' बेंकआव डाकातिया गासै 6 लाख रां खावनानै लांदों। अरुणाचल प्रदेशआव गासै 36 बरफनि लख्रा साननानै मोनदों। थिउरियानि हेंथायै गोख्रों राहा लानांगौ होननानै इस्लामाबाद एशिया जथुमाव एस जयशंकरनि गोख्रों बिबुंथि। जेएमसीएचआव सिखाव खावनाय जाथाय। गोबां राजनैतिक दैदेनगिरिफोरा एनएसजी कमान्ड'खौ मोननाय नंलिया। कालपानियाव एफिडेसेलनि हेंथायै एबिएमसुनि गोख्रों सोमावसारनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि 27 नं राजा लामानि साखाथियाव थानाय निउ फानबारियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। कसुगावनिफ्राय गुरुफेला फारसे माहारियारि 27 नं राजा लामा लानानै गसाइगाव फारसे रावना होनाय AS 16F2196 नाम्बारनि साखा खबब्रै I-20 गारिखौ WV 57D1210 नाम्बारनि खैलाजों बुंफबनाय गंसे ट्राकआ 50 मिटारसो जानथाइसो गोजान बुद्रुनानै नाथ्रोदनानै लांदों। साखा खबब्रै गारिनि सालायगिरि रियासुद्दिन शेखनि बायदिब्ला जाब्रबथाय जाखांनायनि उनाव खैलाजों बुंफबनाय ट्राक आरो सालायगिरिखौ खाथिनि मानसिफ्रा हमनानै थानायाव दैथायहरो। गारिया सिलिंखार जाब्लाबो सालायग्राया खाफाल गोनांमोनदि रियासुद्दिन शेखआ जेबो देहायारि खहा जायाखैसै। नवाब सिंह सैनिया नैथि खेबनि थाखाय हारियानानि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। विधानसभा बिसायख'थियाव गोख्रों बाहागो लाखांनायनि उनाव हारियानायाव बीजेपी पार्टिया 90 मासिफोरनि गेजेराव 48 मासि देरहानो हादोंमोन। बेनि अनगायैबो कंग्रेस दोलोआ 37 मासिफोरखौ मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि समायखिरा लानाय बे हाबाफारिया पंचकुलानि सेक्टर 5 नि दसरा फोथाराव जादोंमोन आरो गिबि मन्थ्रिनि बे समायखिराखौ हारियानानि रायजो बेंगिरि बन्डारु दत्तात्रेय सैनिया समायखिरा लाहोदोंमोन। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह आरो रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहजों लोगोसे गोबां मुंदांखा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो मिरुनि मन्थ्रि नितिश गडकरी आरो राजीव रंजन सिंह, लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, गुजरातनि भुपेन्द्र पटेल आरो उत्तर प्रदेशनि योगी आदित्यनाथजों लोगोसे गुबुन गुबुन बीजेपी दोलोजों खुंजानाय रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफ्रा बाहागो लादोंमोन। मणिपुरनि काकसिंआव थानाय इउक' बेंकआव माखासे हाथियार लानाय डाकाइतिया बुधबारखालि बेलासिनि 3 रिंगासोआव हरखाबै हाबनानै नोगोद 6 लाख रां खावनानै लांदों। सीसीटीवीनि फुटेजाव नायनाय समाव गासैखौबो मास्क गाननाय नुनो मोन्दों डाकाइतफोरखौ। मणिपुर पुलिसआ आथिखालाव बे केसखौ नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मणिपुरनि गोबां बेंकफोरावनो डाकाइति हाबनानै रां खावनाया गोबां खेब जालांबाय। सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव बियो 7थि खेब बेंक डाकाइति जादों होननानै पुलिसनि रेकर्डआव फोरमायथिदों। थांनाय दानावबो सोनाब इम्फल जिल्लानि इम्फल इउनिभार्सिटि केम्पासआव थानाय बेंक अफ बारदानिफ्राय 4 कौटि रां बेसेननि सना खावनानै लांदोंमोन डाकाइतिया। नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनि हाग्रा बिफाना सार्भे खालामनानै गासै 36 बरफआव थाग्रा लख्राफोरखौ मोननो हादों। अरुणाचल प्रदेश हाग्रा बिफाननि मन्थ्रि वांकी लवांआ बे खौरांखौ होदों। बे बरफआव थाग्रा लख्राफोरखौ टावां आरो कामें जिल्लायाव मोननो हादों होननानै मन्थ्रिया मिथिहोबावदों। अरुणाचल प्रदेशनि गासै 15,000 बर्ग किल'मिटार ओनसोलाव बे बरफआव थाग्रा लख्राफोरखौ मोननो हादों होननानै मिथिहोबावदों मन्थ्रि वांकी लवांआ। भारतनि बायजोआरि मन्थ्रि डक्टर एस जयशंकरआ पाकिस्ताननि इस्लामाबादाव जथुमनाय एशिय' मिट एबा सांघाई क'अपारेशन अर्गानाइजेशननि जथुमाव बाहागो लानानै थिउरियानि हेंथायै खामानि मावनो बयबो हादरानो
गोख्रों राहा लानांगौ होननानै बिबुंथि होदों। बृहस्पतिबारखालि डक्टर एस जयशंकरा टेररिज्म, एक्सट्रिमिज्म आरो सेपारेटिज्म बे मोनथाम गुबुन गुबुन थिउरि हान्जाखौ माब्लाबाबो लाइ होनो नाङा होननानै गोख्रोङै बिबुंथि लाखिदों एसिया जथुमाव। मानो होनोब्ला बे मोनथामखौ बाहागो रानोब्लानो नसुं हादरफोरनि गेजेराव गोरोबैया फैयो आरो सोमोन्दोआ बायनो हमो। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि सुपार स्पेशियलिटि विंगनिफ्राय अर रैखाथिनि आगजुखौ खावनाय जाथायनि उनाव सिखावजों लोगोसे सोमोन्दो थानाय सानै स्क्रेप फालांगिरिफोरखौ बृहस्पतिबारखालि देहा फाहामसालिनि रैखाथि मावथिफोरा हमनो हादोंमोन। हमजानाय दायनिगिरि सिखावनि सिनायथिखौ कांकन टेका होनानै मिथिनो हादों आरो लोगोसे सानै स्क्रेप फालांगिरिफोरखौ आब्रिदुल आरो उस्मान आली होनानै सिनायथि होदों। जिएमसीएचनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया बे जाफुंसारनाय हाबाखौ बाख्नायदों आरो खावनाय बेसादफोरनि फालांगि खालामग्रा गासै नोगोराव स्क्रेप फालांगिरिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय मोजाङै नायबिजिरनो खावलायदों। मख'नो गोनांदि सिखावा खावनाय बेसादफोरखौ रुपनगर आरो उलुबारियाव सानै स्क्रेप फालांगिरिफोरनो फाननाय जादोंमोन। बे जाथायनि बागै जिएमसीएचनि सुपारिनटेन्डेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्लानो गोदान आगजुफोर फज'यो अब्लानो 15 साननि गेजेराव माब्लाबा 48 घन्टानि गेजेराव खावजायो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो पुलिसआ गासै गुवाहाटीआव गुबुन स्क्रेप फालांगिरिफोरखौ हमनांगौ जेराव खावनाय बेसादफोरखौ फाननाय जायो होननानै फोरमायो आरो बेयो जिएमसीएचजों लोगोसे रायजो राजानि थाखायबो मोजां जागोन होननानै जिएमसीएचनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अभिजित शर्माया फोरमायथिदों। सोलिफु बोसोरनि फैगौ नभेम्बर दाननिफ्राय नेशनेल सिकिउरिटि गार्ड एबा एनएसजि कामान्ड'नि कार्डखौ गोबां गोजौ सारिनि राजनीतिक दैदेनगिरि आरो मन्थ्रिफोरा मोननाय नंलिया। एनएसजिनि सोलाय सीआरपीएफ जवानफोरासो बिसोरनो रैखाथिखौ होसिगोन। मिरु सोरखारनि नखर बिफाना बे खौरांखौ होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनवाल, राजनाथ सिंह, रमन सिंहमोनहा एनएसजि कामान्ड'नि कार्डखौ मोनगासिनो दङमोन, नाथाय बिसोरबो मोननाय नंलिया। बिसोरनि अनगायैबो मायाबती, योगी आदित्यनाथ, गुलाम नबी आजाद, एन चन्द्रबाबु नायडु, फारुक आब्दुल्ला मोनहाबो एनएसजिनि कार्डखौ हगारनांसिगोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव एफिडिएसएलनि हेंथायै एबिएमसुआ खुद्रिसारनानै सोमावसारदों। स्मार्ट मिटारनि गेजेरजों कास्टमारनिफ्राय गोबां हाराव बिल लुथिनायनि अजद दिखांनानै दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद एबिएमसुनि कालपानि आन्चलिक फरायसा आफादनि बानजायनायाव बृहस्पतिबारखालि कालपानियाव गोख्रोङै सोमावसारदों। मख'नो गोनांदि एबिएमसुनि कालपानि आन्चलिक कमिटिनि खावलायनायाव कालपानि आरो बेनि खाथि खालानि ओनसोलनि 500निबो बांसिन रायजोआ कालपानि बाजाराव मानास बरपेटा रड थांनाय लामायाव ज' जानानै एफिडिएसएलनि स्मार्ट मिटारनि बेरेखायै सुबुं गमा हाबाफारि लानानै गोख्रोङै सोमावसारदों। फुंनि 10 रिंगानिफ्राय एबिएमसुनि दैदेनगिरि मावफारिया बिटिसिनि सरकार, आसाम सरकारनि हेंथायै गुबुन गुबुन स्लगान होनानै बायदि बेनार लानानै 1 घन्टा कालपानि ओनसोलाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिजों सोमावसारदों। एफिडिएसएलआ कास्टमारनि न'आव गायसननाय गोजाम मोब्लिब मिटारा दानफ्रोमबोआव सिखारनाय बिलनि रुजुनायाव गोदान स्मार्ट मिटारनि गेजेरजों मोब्लिबनि बिला 2निफ्राय 4,000 रां बांसिनै कास्टमारा होनो गोनां जादों होननानै दाबि खालामदों। बेनिखायनो सोमावसारग्रा रायजोफोरा गोदान स्मार्ट मिटारफोरखौ एफिडिएसएलनि गेजेरजों बोखारनानै लांनो थाखाय दाबि खालामदों आरो एफिडिएसएलआ गोदानै गायसननाय स्मार्ट मिटारनि गेजेरजों सिखारनाय गोबां हारनि मोब्लिबनि बिल होआ होननानै फोसावदों सुबुं गमायाव सोमावसारग्रा रायजोफोरा। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।